बानाय सानजों होदांनाय सोरजों बा बानाय थानाय बानायाखै आं गोदो मोथो गोसो थोनायाखै आं गोदो एसे मेगन खेबनाय खारसनहां गाबोन खारसनहां बैसाग अखाफोरा बारग'लांसै दिनै खारसनहां गाबोन खारसनहां बैसाग अखाफोरा बारग'लांसै अ बारग'लांसै बारग'लांसै सोरजों बा बानाय थानाय बानायाखै आं गोदो मोथो गोसो थोनायाखै आं गोदो एसे मेगन खेबनाय नोंखौ आसायैनो दाहोखादोंमोन आं दखना जरा बे बैसागावनो नोंजोंनो जुलि जागोन होनना हाबाब आगै नोंखौ आसायैनो दाहोखादोंमोन आं दखना जरा बैसागावनो नोंजोंनो जुलि जागोन होनना आगै बारजों बिरलांनाय सानजों गोदाननाय सोरजों बा बानाय थानाय बानायाखै आं गोदो मोथो गोसो थोनायाखै आं गोदो एसे मेगन खेबनाय हिन्जाव मोजां मोजां बिरग'लांबाय गाज्रि गाज्रि आंनावसो बाहा लाबाय आगै बारजों बिरलांनाय सानजों गोदाननाय सोरजों बा बानाय थानाय बानाय आगै आं गोदो मोथो गोसो थोनायाखै आं गोदो एसे मेगन खेबनाय आं गोदो मोथो थोनाय आगै